हेलौ लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। बयनिसिमबो हेपि रंजालि बैसागु लोगोफोर। बेनिफ्राय जोङो मैया 1 तारिख खालि हनुमान बाबानि मन्दिराव थांदोंमोन आरो बेखौनो नोंसोरजों शेयार खालामनो होननानै एसे भिडिअ लानाय जाबाय। बेनिफ्राय जोंहाथ' न'आवबो होखादो नालाय, बेनिफ्राय आरो गामियावबो जैग' सावदो। ओमफ्राय मैयानि दिनाव 3 फुजा होजादों आरो। नोंथांमोना नायनानै लादो नै। बिराद मानसि जाखादों ओमफ्राय। Urbe. Nanti video lah nih. Jila nang ada kengkasi. Ini lagi na?